वेलकम टू बैक टू माय यूट्यूब चैनल माने आं दा बहा दोङो नोंथांमोनाथ' मिथिया पाहार गेजेर गुवाहाटी सानदोबो जानांगोन नोंथांमोना ना माने आं दा बर्तमान दोङो नागालेण्डआव ओमफ्राय नागालेण्डआव नैदि गाननो गोनां जायो माने आं दहाय फैनायाव सान्दुं गोसामोन ओमफ्राय गरम नांगासिनोमोन जेकेट टेकेट गाननो हायामोन आरो जानोबा नैदों थानो हायामोन दा जेकेट गानबाबो थानो हाया जादों ओमफ्राय सिगां दहाय दसे सिगाङाव बोरै सान्दुंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय इखो आङो नोंथांमोननो खोन्थिगोन दा माने जेकेट गाननो गोनां जादों आं बर्तमान नागालेण्डआव दोङो जास्ट बारा गोबाव जायाखै आधा घन्टासो जाबाय मोनफैनाया ओमफ्राय बे लामाजोंनो जोङो साननैसो उनाव लामाया क्लियार जाबाथाय बाइकदो फैगोन आरो जेनेबा नोंथांमोना दा उननि भिडिअखौ नायग्रो। जों माने जि जायगायाव थांगासिनो बे जायगाया माने बारा गोजान गैला मथा-मथि आरो आधा घन्टासो दं आधा घन्टासोनि उनाव जों मोनहैगोन मोनहैबाथाय आरो नोंथांमोननो बेयाव एसे जायगा खोन्थिगोन माने दिनै अखा हाबाय थानायखाय बारा माने लामाया बांसिन लेथ्रा जादों जानोबा नै उनथिंनिफ्राय देखायदो माने खिरखि खाथियाव जनो मोनाखै नालाय बेनिखायनो मोजां देखायनो हास्लाबाखै थेवबो नोंथांमोना हानायखिनिखौ आङो देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय था सिगाङाव आरो मोजां खोन्थिनो नाजानोसै। बैफोर माने लामाखौ बनायगासिनो नैबे लामाया क्लियार जायाखै जों जि जायगानिफ्राय गारि फैबाय दोङोमोन बे लामाया माने क्लियार जायाखै माने मथा-मथि आरो बोसोरनै बोसोरथामसो नांगोन क्लियार जानायाव बे लामाखौ बानायगासिनो आरो जेनेबा एफा हाब्रु माने सिगाङाव गारि थांबाय उनथिंसो फासयबाय थायो ओरैबायदि रिक्सनि जायगा। Palanggo, doon kaya kami sa banan ko. Daudasan, नोंथांमोनाथ' नुखाबाय सिगाङाव उनाव माबायदि जालांखो बोथोरा माबायदिमोन दा बोथोरा माबायदि ओमफ्राय माने नै जायगायाव बिदिनो माने बोथोरनि कुनु माबा गैया थिग तेनका माबा खालामनो हाया आरो गेरेन्टि लानो हाया दानो अखाबो जानो हागौ सान्दुंबो जानो हागौ बोथोरा बिसा जाने नैयाव ओमफ्राय नैनि जायगाफोरा बिराद डेन्जार नैनिफ्राय ओंखारलांनांगौबा जों बिराद हाजो गिदिरसो मथा-मथि हरसे नैनिफ्राय ओंखारलांनाया हरसे नांगौ नोंथांमोना बेखौ बयबो मिथिगौ खायफा मिथियाबो जानो हानाय ओमफ्राय नायलांबानो जाबाय आरो सिगाङाव मोजां नै जायगायाव मथा-मथि 6-7 माससे थागोन ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय 6-7 मासनि गेजेराव मा नुगोन मा जालांगोन बेखौ नोंथांमोना खोन्थिगोन ओमफ्राय आरो 6 मास 7 मासनि उनाव नैजा जोङो बाइक लानानै फैगोन माने बाइकजों मोजां फुल भिउ खोन्थिगोन नोंथांमोननो ओमफ्राय नैनिफ्राय गाखोनानै खोन्थिहरनो हागौमोन नाथाय दा जोमैनि थाखाय नै एख' नुथारला गुफुर जाजोबलांबाय जायगायानो माने दहाय इदि नङामोन दा इदि जाबाय बेखिनियानोसै दिनै भिडिअआ बाय मोजां नाङाबा भिडिअखौ लाइक खालामनाबो साबसक्राइब खालामनो आरो भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामनो